पहिलाव जतनो हामबाय आखे रायसा मोनसे पाइथाय आनजाराव आइनि काउनो खोनासंनाय बाय जतनो काबाव लायनाय कयेक दिन सिगाङाव एसेम्बली त्रिपुरा एसेम्बली बजेट सेशनाव चिनी काउब्रु लिटारेचर नो गवर्नमेंट रिकॉग्निशन कहने बाये चिनी ब्रह्मना MLA प्रमोद रियांग जे काउती सामो आं व्यक्तिगत हिंबा पर्सनल को चायो मस्त चायो हिंबा बरो आं साथैख्लायो चिनी ब्रौराव आबोनो तुये अनेक काउ साफी लेमो आं कमेंट बॉक्स आं नौये दिनियो आं बो मीडिया फैने बाध्य हा तुमा हिमले आबरो अनेक बांमा काउ सामो जेमन EM MLA राव चुप के तोंगी मो लुगो बाइके संसार पाइरी है पाइये ताऊ के चुप के तों पाइयो बिये कमेंट खेने राव परन तो तोंगे अरमी आं होके है एग्जीक्यूटिव मेंबर TTADC नि उमदियो आं होके है EM मन बया इन फॉर रिस्पांसिबल तोंखना ही आं माचो हिंबा लुगो राव आइन थियो एक्सपेक्ट तुमनो वो काउ साखना ही आं माचो आरो इनफिफो जेन जगह त्रिपुरा एसेम्बली त्रिपुरा सरकारनि केहा एसेम्बली हाउस जों EM राव आबरो नि रिप्रेजेंटेटिव या के जों आबरो काउ सामनि कुनो मते चिनी स्कोप ग्रय के आबुन बये जों न होयतोबा ब्राउन चिक्रम फमयो जों सामजुय दंफो आरो सामैया मावमी मले चिनी सारमानि आरो स्कोप ग्रय आरो मी बनो क्लियर खेम चेनि नाव केत्रे थाया काउ के बरो जे काउब्रु नो रिकॉग्निशन खेरे बये दिनियो जे एसेम्बली और बजेट सेशन जे काउती सामो बोनी उक्लावो BJP नि षड़यंत्र तंखनाय होनो मासो कारण के लाइथानाय 5 बछर BJP सरकार एवं चिनी बर्तमाननि MLA आइनि पालनो आं बुंबाय कोनो पर्सनली दुश्मन महापनो क्रुय जों एक समय पाल परले फेमो आइनि क्लापा काहामसे आं बुनो रेस्पेक्ट कोनो खेव आरो फिफो बुं लाइथानाय 5 बछर बोनी काउमाओ बुं थाया फोनो काउती सैया हिंबा ताके ताओ जखन त्रिपुरा सारा त्रिपुराओ कंबाराराव काउब्रो लैंग्वेज न तुई आंदोलन खेतो मनि जराओ हठात के तुई सानै नांथामनि कारण तुमा आबनो सां सिमाया हिंबा आबनो सां आइनि पर्सनली सिमोनि दियो आं मा सामकाउसे बो BJP नि पॉलिटिकल गेम प्लान हिया आं चोंमयो के बोनी खोये त्रे आं पब्लिक रनो सामचुमो खेरसे जे लाइथानाय बसिक्लावमा 2018 नि पर जे 5 बछर जेतु चिनी काउराव चोंनांगमो हिसि तंखो माउंटै साया बा जदि से सरकार चिमय चिनी पक्षेव तंमिं सिंखे BJP गवर्नमेंट बाय रेजुलेशन फोनो बोनो पास खेये गवर्नमेंट नोटिफिकेशन खेये रिकॉग्निशन खेमै खामो जेमन
गारू कम्युनिटी रावनी लैंग्वेज नो 13टा 14टा स्कूलो जेरकम प्राइमरी लेवलो ब्राउनी जे जागाव गारू कम्युनिटी दंमो रिकग्निशन रेहा अनेक बছर सिगांसो सेई रकम चिन्हफो रिमाइ खामो एसेम्बलियाव तुई सायाफो बाय रेजोल्यूशन फो रिमाइ खामो जदि से गवर्नमेंट जुमिखे आबो काउनो सांसाव आरो मी तिनियो चौ एसेम्बलियाव काउति सा मतो काहामनो आरो एमपीफो एसेम्बलियाव काउति सायाफो जदि से गवर्नमेंट सपोर्ट खेमो दंसिगे जोंनो चांग खेफो रेजोल्यूशन बाय रेजोल्यूशन फो रिकग्निशन रिमायो आबो प्रोसेस दं के पामी रिया तार माने बरम चिथाइ दं जो सेई रकम तिनियो चिनी चाकमा ताखुरो जे चाकमा ऑटोनोमस काउंसिल डिमांड खेये खेमो चौ कয়েক दिन स्कांगो चौनोहा ब्रां त्रिपुरा सरकार नो मेमोरेंडम रिमो एवं भारत सरकार नो होम मिनिस्टर नो रिमो लेटर चौनो के बरो जे चाकमा कम्युनिटी राव आं मने खेवाइनि मतेओ आं मिन्थिमोनि मतेओ के समस्त चाकमा कम्युनिटी बनो सपोर्ट खेनाय हां चौया बो एकटा षड़यंत्र नक्लायो माउमी के ताखेतावनी जरावो चिनी जतनी हाम्यमो चिनी महाराज चौनो होनो बुं आसुनो हाम्याओ आबन बये चिनी तिप्रा सारावनो अनेक बছর चौनो राजनीति बेखे थुंगे तिनियो चौ डिप्राइव थमो चिनी हावो चौ मानि नाय दंमोनो मुक्ति खेने बये परमानेंट सॉल्यूशन खेने बये तिनियो कॉन्स्टिट्यूशनल राइट्स कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन तिबेने बये जे ग्रेटर त्रिपुरालैंड डिमांड खेये तमोनि जरावो तिनियो चाकमा कम्युनिटी रो हठात के ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल ब्राउन जे डिमांड खेमोनि पिछनेओ पॉलिटिकल षड़यंत्र दंगो बो बीजेपी नि पॉलिटिकल षड़यंत्र दंगो मा हिमले ग्रेटर त्रिपुरालैंड जत थानसा के त्रिपुरासाराव एक के डिमांड खेमोनो बनो कासोनाय बये केहा बरो षड़यंत्र दं हिया आमसियो आइनि मतेला आखन आमसियो आर बये चाकमा ताखुरोनो आं सानिनाय मुखे बसे जे विदिन ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल निमसियो त्रे केहा ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल खेनाय अमुक अब की सम्भव दे आइनि मतले बो सम्भव याहि आं खाथियो आर बये जस्ट बो षड़यंत्र चौनो फेलै रेनै बये चौबै चौंक थालै खेने मानि केहा चक्रांत सेई रकम चिनी काउब्रु तिनियो जे चिनी ताकु प्रमोट रियां जे बुं काउति सामो काहामनौ आरिफो बरो राइट टाइम या आरो बये बहो क्या षड़यंत्र दिन अक्लायो जदि से गवर्नमेंट इच्छा के चिनी काउब्रुनो बाय रेजोल्यूशन फो रिकग्निशन रिमाइ खामु बो काउनो सांग सानि नायो आमी चिनी ब्रौराव विभिन्न भावे राजनीति थोंयो ये तिनी जराफो चौ राजनीति बायखे थोंयो ये चौंबै चौंक थालै मै आमोनि कारणनो तिनी तिप्रासाराव साइक सिंखिए जागा हानो क्रुइखिए तिनियो लामा कुमा क्रुइ तोइक्रुइ कारेन्ट क्रुइखे उंपैमा तमोनि कारण बनक नाहि आं मुनसियो एवं मिया किफो एसेम्बलियो आं निजेरफो शक केमा तंहा जेन जागाओ चिनी ताकु ब्रह्मनां मिनिस्टर शुक्लाचरण नुवातिया जे एसेम्बलियो जे बंकाव सामो जे सीपीएम नो मचे नैनि बायसे चौ ग्रेटर त्रिपुरालैंड डिमांड खेओ हिये जों बंजे काव सामो आबो बारिखि आइन खाव शक महा तार माने तिप्रासारनो चौ फिल्मी क्लेहा खे ग्रेटर त्रिपुरालैंड नि काउति साथियो ब्रां बोले सम्भव या अथच ब्रां त्रिपुरासा ब्रां बु चौंबै बाहा तौनाय चौंबै बाहा जानाय इन फ्यूचर बिनि मसा रावफो बिनि जेनेरेशन रावफो बो हावनो तौनाय बो त्रिपुरा राज्यनो ब्रां तौनाय चौं तौमो जागानो ब्रां हो तौनाय
के मांगमी ब्रांला आसु असेंबली चीनी अगेंस्ट चीनी विरुद्ध काउती छाई आरो हंगामा खिए तो मानी मन दरकार जदि से ब्रां त्रिपुरा सानो मायामनी सिके बहानी मायाम बहानी सानो मायामनी सिके ब्रां निश्चय चीनी कंबारानी माइमार नो चीनी राइट्स नो सपोर्ट खेमिंग सिके ब्रां बदी काउ साये तंखे चाखामो आरो हियां माचो आमी ब्रांनो आं ब्रांनि ब्रां बाय आं पर्सनली कोनो दुश्मन या तबे ब्रांनो आं साननाय मखे बसे जे बदिमा जरारावो माने आसु चों बदिखे अंतने नां चीनी बुबाग्रा तिनियो चीनी महाराज चों जतनिम फा चीनी गार्जियन काहाम त्रिपुरा साराव बुबाग्रा तोंबा एसे तिनियो आसु रखांतो बों जदि से क्रुइन था सिके चों चोंबै चोंगो थादेक थालाय मैनो भविष्यत आबो केहा प्रश्न आरम्भ ये जेकुनो जन फंथो जेकुनो ताखुर फंथो जेकुनो कम्युनिटी नि जेकुनो सेक्शन नि ब्रो फंथो चोंबै चोंगो आसु साफी लाये चोंबै चोंनो चोंगो थालाया किए ट्रेके सालायमा दङो मस्त चाया आरमी चोंवाइ सं नांनाय जारा इंटेलेक्चुअल रो जारा सिनायनाय रो जारा शिक्षित समाज रो जागरूक उनि नांनाय चों मांबो ये तावो डिमांड खेमातो मानि कारण चों बनो चीनी कॉन्स्टिट्यूशन सॉल्यूशन नि काउमानो चों मांबो साइमातो नाव जतो सिउ हिस्ट्री नाव जतो सिउ क्या बनो दिनाय खेमैया आरम्भ ये जे ब्रो चिसौया बाउसौया के कमेंट खेले रनो आं सानिमचु जाते आबदि के कमेंट ता खेलेदि त्रे केहा कम्युनिटी नि ऊपर त्रे केहा कम्युनिटी हामिया ता सालायदि चों थाहानि अनमानि जरासे जतो चों बुबाग्रानो नांख्रुये बिस्कांगो चिनी डिमांड सक्सेस केति बेनै बसे चिन बाय जतन बाय हामपान्दा माइनाय आरो मानि चों पॉलिटिकल खेये चों जानजानि फायदानो नाये सासनि व्यक्तिनि स्वार्थनि चिंता खेमि सिके त्रिपुरा साराव दंसं थानाय एक्शन बो जतो सिद अनै नांनाय आइन काउट्रे लौरिन फनाया आं बननो साननायो चों थाहांलायना क्याबे क्या साफिले कामैया क्याबे क्या पॉलिटिकल थंले कामैया जेटा चिनिन बयमानो चों वाइसनि नांनाय तिनियो चों जे तमो नाय उक्रिन थानाय आबनो से चों वाइसनि नांनाय आरम्बय हामबाय जतनो त्रेवहायनि ख्लुमुया पाये बरनाय काउको था।